खुलुमबाय नोंथांमोनखौबो आंनि सिबि ब्रह्म ब्लग इउटुब चेनेलाव बरायनानै लाखिनाय थाबाय लोगोफोरा आसा खालामो नोंथांमोना आंनि दिनैनि भिडिअखौ जोबोद नायगोन बेनि भिडिअआ जोंहा फैगौ आगु रंजालि बैसागु फोरबोआव फिरफिला दैखांनाय हाबाफारियाव खननो थाखाय मोनसे मेथाइ सुजुखानाय दङ जोंहा सार गोगोम ब्रह्म कसारि सारनि सुजुनाय बेखौ जों दिनै एसे प्रेक्टिस खालामनो फैबाय आरोना दा जोंनि सल' खनग्राफ्रा सोर सोर नायदो हेल' आब' आया ओमफ्राय ओरैहाय दङ बायद' ओरैहाय दङ जोंहा नै फुंबिलि बायद' हेल' बायद' हेल' ओरैहाय दङ जोंहा नै बन्दु आगै मा नामलाय पदमश्री थ' सिनायखायोना बिथाङाथ' गोदोनिफ्रायनो एसे रोजाबगिरिबो आरोना हेल' आगै हाय बोलो हाय आयौ मा अरजाया ओरै दङ जाने आब' सम्पाबति ब्रह्म हेल' आब' ओमफ्राय ओरैहाय जोंहा नै हारमनियाम दामगिरि ओरै जोंहा नै आदा सुबास पुरा माने एक्साइटेड आरोना हारमनियाम दामनो जोबोद माने सो एक्साइटेड आरोना गान खननो बयबो ओरै दङ जाने हारमनि दामगिरि गुमै ट्राइ खालामसै माबायदि आरो नैबेखौ दामग्राफ्रा जोंहा दाबो सफैथ'वाखै फैगासिनो आगैमोना फैदो लोगोफोर जोङो दामनायफोरखौ मेथाइ खननायफोरखौ एसे नायलांदो फुरा बेस्थ'जोब मानसिफ्रा नै गावबागाव सल' खननो सेटिं खालामजोब्बाय आरोना सोनोमोन आगैमोना दासो सफैदों आरो दामग्रा बिसोरनो लोगोफोर भिडिअ बानायनांगो माबायदि रोजाबनो हायो एसे ट्राइ खालामनोसै
रिहार्साल खालामनायबाय माबायदि जाखो मिथिदोला आरोना दासो फार्स्ट टाइम खनसे जोंना नै बिजनि नोगोर बर' समाजनि हारम'नियामा माथ्रा बेन्दोंसो खाथाबजोबनानै थानाय बे बेस्रा बाहायबाय थानायबो जायाना गुमिया फाहामबायगासिनो बेस्रानि गायकफोरखौ खेब्बाय आरो देनांसिम थाबाय थानायनि दामग्राफोरखौ बे आगैया अमर बसुमतारी ना मामोनथाय आगै अमर मुसाहारि ओमफ्राय बे आगै ना मा नाममोनलाय अमृत औ बबि आगैया गिटार दामो ओमफ्राय नैबे अमर आगैया थाफ्ला दामो ओमफ्राय नैबे गुमैया मा दामोथाय हारम'नियाम फाहामदों आरो हारम'नियाम फाहामदों आरो ना बेखौनो दामगोन प्रेक्टिस खालामखांबाय जोङो आंना बि केमेराया माबा मोनसे जालायबाय आंना केमेराया माबा मोनसे जालायबाय मिथिला थांनो ओंखारबाय जोङो खनखां आरिखां फुरानो नै एकदम ब्लडला जोबसिगोनलाय नै प्रेक्टिस खालामखांनानै ओंखारजोब्बाय जोंहा नै बिब' बिनानावफोरा नै बिनि मालिकआबो ओंखारनोसै लोगोफोर जोङो नै दिनै आरोबाव आङो मेथाइ खननाय प्रेक्टिस खालामनानै फैनानै एसे लोगोफोरखौ मोसानायखौबो नायफैबाय बिनि उनाव नै जोङो दिनै बयबो मोसानाय थांखांजोबनायनि उनाव जों दिनैनो एसे माबानायनि इन्ट्रि मिउजिक जोङो एडिटिं खालामनो फैबाय बिराद
मोनलायबाय आरोना अब्लाबो खालामबाय जोङो नै जोंहा बिब'आबो दे होदो हो हाग्रामा लानो थाखाय खेबदां मोसा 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 रंजा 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 बैसागु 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 बेसारा गसंथानोनो हाया हाहां हायाहां जाबाय अब्लाबो जे होदों आखाइ थिखांना हो बैसागु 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 बेसारा आब'आ नै मा होनो एनार्जि बारा स्ट्रं जाथ'नो हायाखै आं एसे उनाव बे आब'नि बै समनि लोमजानाय आरो अपारेशन टाइमिंखौ आं एसे उनाव देखायगोन आं देखायनो होनबाबो देखायाखैमोन मानो होनबा आब'नि देहाखौ आं एसे राखांजानो लुबैनायखाय आरो बे आब'आनो नै नायखादो राखांबायानो राखांनाय कन्डिसनाव दङ सिनायखादोंना लोगोफोराथ' सिनायनो हागौ मैनाखिनि बिमा बे मैनाखिनि सरि मैनाखिनि बिखुनजो मिस्टार बुगानिसो बिमा आंनि फिसाजो मैनाखिनि बिखुनजो बिखुनजोमोन बेस्रा बे आब'आ बेसेबां जोंखौ ओरैबायदि सापर्ट खालामबाय देहाया दुरबलब्लाबो जोंखौ नै मोना गुना हरनि 12टा बाजिबाय आरोना जोङो जा दिनै एसे मिउजिक एडिटिं खालामदों जोङो मानो होनब्ला जोंना मोसानायनि जोङो केसेटजोंसो मोसासिगोन नालाय देग्लायनि बैसागुखौ स' बेखायनो जोङो एसे मिउजिक एडिटिं खालामदेरबाय दा जोंहा नै बिबोनां टाक्लु खालामबाय बिथांनि हेल्प लाबाय जोङो नै जोंहा समाजनिनो सेक्रेटारिखा बिथाङा थ' बेखायनो जोंखौ हेल्प खालामनांबाय महिला आइजोफोरखौबो दा बानायगासिनो आरोना जोङो लोगोफोर जों दिनै नै लास्टआव ममेन्टआव बे इन्ट्रिनि मिउजिक एडिटिंआव सोलोंबाय स' दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै लोगोफोर बिदिब्ला दंबावो 1 2 3 1 2 3